फाइदि इनके फ्रेंड्स जों सोंथिनि नालेवनाय सिनि नेशनल इंस्टीट्यूट ऑफ टेक्नोलॉजी आगरतला NIT इनके जतन सायमनो ओ जागो जॉब क्लांजांनाय गटाल नोटिफिकेशन नंखरका फ्रेंड्स जों 12 पास ngangin norok o jago apply खालामनाय अमंखा सिनि नोटिफिकेशन रिलीज माने डेट नखा 10 तारिख सेप्टेम्बर 2021 नॉन टीचिंग स्टाफ रिक्रूटमेंट नोटिस न फ्रेंड्स जों मोटा मो अंके ग्रुप ए कैटेगरी ग्रुप बी ते ग्रुप सी कैटेगरी वो फ्रेंड्स जों ये ग्रुप ए ते ग्रुप बी वो अंके मोटा मोटी हाई क्वालिफिकेशन नांगो ते टेक्निकल नांगो गाजागो वैकेंसी बो कम आउन बगे आंनाव नाव फुनुगलिया ग्रुप सी वो सिमिन नाव फुनुसिनै ग्रुप सी वो नरक एप्लिकेंट थांके 12 पास नके न एप्लाई खालामनाय फ्रेंड्स जों इनके ओ जे अपुस न तैनाय जे थानाय 2019 नि नभेम्बर 2 तारिखो बो नोटिस नंखका आफुरो जारा एप्लाई खालायके बरक ताबुक एप्लाई खालायनो नांगलाक होनै सावो इनके अबनि जे ऑनलाइन खालायनो इनके जे तिनि 15 तारिख सेप्टेम्बर नि सिमि ओ मास नि 30 तारिख सेप्टेम्बर नि 30 तारिख जरा नरक ऑनलाइन टी एप्लाई खालायमानाय फ्रेंड जों इंगांके सोंनायनि लायने सिनि बो पोस्ट दं पोस्ट नि मुतामो वैकेंसी बसो क्वालिफिकेशन बसों नांनाय तामनांनाय आबो सों ताबुक नालायनाय नायदि इनके पुइला तंगो सों ग्रुप सिनि नालायसनाय फ्रेंड जों सिनि फार्मासिस्ट ओ जागोट पे लेवल 5 बेतन तो मोटा मोटी गोबां फ्रेंड जों आंदि जो सिमि कायसा दङ जागो फ्रेंड जों जागो 10 नम्बर दंगो ऑफिस अटेंडेंट एंड लैब अटेंडेंट ग्रुप सी पोस्ट अबंखा ओ जागो ऑफिस अटेंडेंट एंड लैब अटेंडेंट बागे और आनरिजर्व दंगो 5 टा टोटल 11 टा वो एसटी नि वैकेंसी दंगो 3 टा एससी नि दंगो 2 टा और फिर ईडब्ल्यूएस नि 1 टा दंगो फ्रेंड्स जों ओ जागो निकन ओ जागो एप्लाई खायना किन 12 पास एप्लाई खायमानाय जूनियर असिस्टेंट वो टोटल 10 टा 10 नि बिसिंगो आनरिजर्व 4 टा एसटी 3 टा एससी 2 टा इनके फ्रेंड्स जों सीनियर असिस्टेंट बो ग्रुप सिनो ओ जागा टोटल 6 टा आनरिजर्व 3 टा एसटी नि बागै 2 टा एससी नि बागै 1 टा दं फ्रेंड्स जों और फिर टेक्निशियन बाहायनो हाय 18 टा दं वैकेंसी आनरिजर्व 7 टा एससी नि बागै 3 टा एसटी नि बागै 6 टा फ्रेंड्स जों ओ जागा फिर सीनियर टेक्निशियन बो ग्रुप सिनो ओ जागा टोटल 9 टा और फिर एसटी नि बागै 3 टा इनके एससी नि बागै 1 टा इनके बो पोस्ट नि बुसु क्वालिफिकेशन तो बेबो 12 पास फ्रेंड्स जों कयेकटा जागाव साइंस नांगो कयेकटा वो हानो 12 पास नंगेन नरक एप्लाई खालामनाय फ्रेंड्स जों इनके आसुंनो सोंनाय दंदि सिनि क्वालिफिकेशन डिटेल्स आं डाउन नंनो फुरनाय बॉयज बुसु जरति एप्लाई खालामनाय पुइला आं नरनो सासेनाय फ्रेंड्स जों ऑफिस अटेंडेंट लैब अटेंडेंट बागै नरक ओ जागाव एप्लाई खालामनो थाङाके नरक 27 बोसोर जरति एप्लाई खालामनाय फ्रेंड्स जों ओ जागा कोनो रिलेगेशन माया 27 बोसोर जरति नरक एप्लाई खालामनाय बेतननि जे स्केल 5200 থেকে 20200 ग्रेड पे माने 1800 इनके फ्रेंड्स जों ओ जागाव नरक क्वालिफिकेशन बसों नांनाय ऑफिस अटेंडेंट नि बागै और ऑफिस अटेंडेंट लैब अटेंडेंट बागै नरक साधारण 12 पास नंगे जे कोनो 12 पास नंगे नरक एप्लाई खालामनाय आबार और लैब अटेंडेंट बागै थांगे 12 पास बनो साइंस नांनाय हिसाब फ्रेंड्स जों इनके अबंखा ऑफिस अटेंडेंट टाइ लैब अटेंडेंट बागै इनके सिनि नांनाय सिनि जूनियर असिस्टेंट फ्रेंड्स जों जूनियर असिस्टेंट नि बागै नरक ग्रुप सियामबो बेतन सेम न इनके नरक ओ जागाव रला थांगे 27 बोसोर जरतै इनके फ्रेंड्स जों ओ जागाव जे कोनो डिपार्टमेंट नरक सार्विस खालाय दंगो आम हाय इनके 5 इयार जरतै सार्विस खालाय दंगो इनके मिसि रिलेशन माने तार नरक ओ जागाव 27 बोसोर जरतै न एप्लाई खालायमानाय अमो फ्रेंड्स जों 12 पास नंगे न एप्लाई खालामनाय 12 पास नंगे न एप्लाई खालामनाय फ्रेंड्स जों इनके नरक ओ जागाव रमदि कंप्यूटर 35 वाट टेस्ट मारनाय फ्रेंड्स जों टाइपिंग टेस्ट मारनाय ओ जागाव इनके नरक कंप्यूटर तैनाय स्टेनोग्राफी रक तैनाय जदि कोर्स रखाया तो हाके नरक न बिसि चान्स रजांनाय अंति कक्साव इनके नरक अब एप्लाई खालामनाय 12 पास नंगे एप्लाई खालामनाय इनके नरक टाइपिंग टेस्ट मारनाय टेस्ट होलो सिनिता कैसा सीनियर असिस्टेंट फ्रेंड्स जों सीनियर असिस्टेंट बाहायनो 33 बोसोर जरतै रिमाय नरक ओ जागाव रियलाइजेशन इनके तो सुदु डिपार्टमेंट जॉब खालायदों नरक बागैसिमि और बाहायनो हाय 12 पास मिनिमम टाइपिंग स्पीड 35
नरक टेस्ट मा खायनाय कम्पिउटार बाय और बाहायनो हाय सावो नों जदि कम्पिउटार स्किल बा स्टेनोग्राफी स्किल बा बैचलर डिग्री खाजाक नांगै नों अ जागायाव बिसि चान्स मानखंनाय हनि साव सिनि नेक्स्ट नायलायनाय सिनि टेक्निशियन फ्रेन्डसं टेक्निशियन मोटामुटी वैकेंसी गोबां न अम्बो 27 बोसोर जरतै फ्रेन्डसं और 12 पास नांनाय थिं न साइन्स 60% मार्क मानै ने इंना नांनाय हनि साव फ्रेन्डसं हायके नों अ जागायाव साइन्स 60% मार्क मानै 12 पास जाक हाय आंके नों साधारण 12 पास माने परे नों ITI कोर्स खायजाक ITI कोर्स खायजाक नांगे ट्रेड नरक रिमा नाइटा अ जागायाव हायके अ जागा थाखाय साफि कबरक सिनियर सेकेन्डारि माने 10 माध्यमिक पास माने 60% माने जुदि नों माध्यमिक पास जाक इंके नों और ITI सार्टिफिकेट दङ 2 बोसोरनि टेक्निशियन नटुय नाय इंके नों अ जागायाव एप्लाइ खालामनाय फ्रेन्डसं डिप्लोमा इन्जिनियारिं खालामजाक इंके एप्लाइ खालामनाय अ जागायाव जेकुनु अ जागायाव जेरजांनि बिसिङाव जेकुनु दं हांकेनो नों एप्लाइ खालामनाय गिसिनि थाखाय सिनियर टेक्निशियन फ्रेन्डसं सिनियर टेक्निशियन बो हानो हाय 33 बोसोर जरतै रिमाननाय और बो सेम टू सेम जे कैटेगरी क्वालिफिकेशन जे टेक्निशियन हानो फ्रेन्डसं नरक जरा आगि एप्लाइ खाजे गरै एप्लाइ खायमनो कांकै अमंखा NIT आगरतला जे जिरायनिया कलेज समनि जे NIT दंगो आजागाव नाय अमंखा सेंट्रल गभर्नमेंट मानो अमंखा NIT नि आन्दार सिमेन नरक साखि माखायने ओंखाय आसुनो 23 जतन हाय हामबाय